Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनो हरग्रोबाय। मानो होनबा जों सानैजों दुगैजाना सानैजों दिनै चेलेन्ज भिडिअ लाबोदों। लाग्रोसै जोङो नै फुचकानि इनग्रेडियेन्ट्सफोरखौ लाग्रोबाय गासिबो। ओमफ्राय नैबेहाय बानलु दं, माने स्पाइसि जागोन आरोना जों जानाया। मानो होनबा ओमफ्राय बे आलु, ओमफ्राय बेहाय दङ 50सो आरो 60-50 एबाउट माने 50-60आनो थागोन बे फुचकायाव। ओमफ्राय जायनो जेनो बियो मा पानिशमेन्ट मोनगोन? बानलु थाइथाम जानांगौ। गाइस बुंदों कि बिनानावा बानलु थाइथाम जानांगौनो। ओमफ्राय नायसै सोर देरहायो सोर जेनो सोर जानांगौ। ओमफ्राय जुदि जानो हायाबा बानलुखौ मा खालामगोन? बालाजों सारगोन। गाइस मोन बालाजों सारनायनो नायसै उनाव होमबा जोंनि चेलेन्जआ बेनोसै गाइस। बानलु थाइथाम जानांगौ जायनो जेनो। माने जों टाइमारखौहाय सासेयाव 3 मिनिटसआनो जागोन ना। 3 मिनिटसआव मोनबेसे फुचका जानो हायो नायसै। 3 मिनिटआनो जागोन ना बांद्रायगोन ना खमद्रायगोन? जायो। जायखिजाया 5 मिनिट्स 4 मिनिट्स लानोसै जों गाइस। 4 मिनिट्सआव जों बेसेबां फुचका जानो हायो नायनोसै। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 20 था लाबाय गाइसमोन। 20 होमबा सोर फार्स्ट जागोन? ओके आं फार्स्ट जाग्रोसै गाइसमोन। होमबा स्टार्ट खालामसै टाइमारा। नैबे आंनि बे साइडनि आंनि जाबाय। औ 1 2 3 स्टार्ट गो। गैला 1 मिनिट थांबाय। 1 मिनिट थांबाय। थाब जाद'। 20 मोनसेल' हादों दाबो एसे मोनखाबाय नों। दुइ मोननैल' जादों दाबो। 1 मिनिट थांबाय। आयौ लोगो आंबो जायो। जाजोब खासिगोन दां हारसिंनो। मोनबेसे जाखो नों? मोनथाम ना मोनब्रै जाबाय? थांबाय। 4 मिनिट। आं देखायजोब्बाय खोबथेना आंखौ दसे थासिम थागोन आं। मिथिबाय? जाया खालामला। हर में जितना है मुझे हर हाथ में हारना है तुझे। आयु जाजोबावसै गोसा। आयु देन्जार जानायाव आं जेनखासिगोन बायदि मोनखाबाय आं फुचका जानो हाखाया ओरैनो। नङा मा जाखो? नोंखौ जाखोना नोंखौ जाखो? दा जासै। आं जेनबा मा जानांगौ? दाबो 1 मिनिटल' थांदों। आस्ते दा 1 मिनिटल' थांदों। आस्ते दा 1 मिनिटल' थांदों। गाइस नै दाबो 1 मिनिटल' थांदों। 1 मिनिट थांदों होनना मिथिखायो बि होमबाबो बिराद जाबाय। 1 मिनिट गैया। 1 मिनिट थांदों। 4 मिनिटल' जानो हाखागोन। 4 मिनिट जाब्ला 1 मिनिट जानांगौ। 3 मिनिट जाबाय। बस 1 मिनिट है गाइस ब्लॉग। जोबथासिममोन आंनिया जोबनो थाखाय। हाया नों। मा टिभि माबायाव थांगौ? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 ini montamos nunggu. Masuk lagi dia. 20. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. Ayo lagi bentar bisa mulai. Ini udah berapa? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. Time up. बस एक ही खा सकती हो तुम बिना 4 5 6 7 8 9 9 10 gila
टाइम अब जा खत्म भाई टाइम खत्म इसका रह गया दिखाओ 5 पुस्का बाकी था और कंप्लीट होने के लिए 15 खाया मैंने तो ये हार गया वाह जा गोसामोन गाइसमोन बानलुआ आइ जुदि आं जेननानै बेखौ जाबावनांगौबा आं गैलि आंथ' जेनखाया बेथ' जानो हाखाया फुसका मानो होनबा आं चेलेन्जखौनो बेखायनो लाबोखादों गाइसमोन फुसका चेलेन्ज बेनो जानो हाया ना देखते हैं इसको कौन खाता है 1 2 3 wow tumi kasih wow kau sana wow itu apa itu buah kecil dengan bah nasi kari ya wow ditunggang ini मेरा तो पास बाकी था वैसे जाल से आने 부가분말 그냥은 살이 진이로서 이제는 가시긴 가시면 신나게 있더라 비고 빨아서 푸니면 지금 나와 말로는 하야 빨아서 푸니까 One, two, three, four. क्यों होगा मेरे साथ अब ये तो नहीं होगा oh my god हाँ तुमने खा सकती फुसका ठीक है 우리 gini bay le 7 menit sih kalau le 20 stop oh my god ai bui pulang deh gua kan udah nama bisa sekali wah मैं जीत गई मेरा सिर्फ 3 बाकी है और अभी 2 मिनट ही गया है 2 menit नहीं गया 3 मिनट 1 मिनट बाकी मैं सारा खा लूंगी मेरा 3 इसका 3 मेरी इसे खाना होगा गॉड मुझे नहीं होगा तो शो तू कुछ ऐसा ही खास में 진짜 배 last one धीरे से खाऊंगी गजब बेइज्जती है मानो होनबा बेना खुगाया गिदिरसिन आंनिफ्राय ओंखायनो जानो हादों फाइनालि बे गेमावहाय आं जेनबाय आङो देरहाबाय दा बेनो आङो बे बानलुखौ थाइथाम जाहोगोन जानो हायाबा बालाजों सारनाय जासिगोन बिथांजोखौ नहीं होगा खाओ ये भी कोई जवान होता है क्या मैं ये तुम्हारा वाला खा देती हूँ और इसको मैं सारा खा लूंगी ओह माय गॉड
Rồi bà kia. Man kan ke kan yang dia mentu. फिर भी तू खाया ना मुंह पे गया ना नहीं ये खाना नहीं होता sayang kena memang usul sulai cacap oh sama cacap itu cacap kan mana kan mana ya đi dừng muốn lang muốn phải kan phải thế này ăn 3 lần sáng chim bằng कौन खा सकती है इतना बड़ा बड़ा मैं सोच सकती हूँ छोटा सा लास्ट वन गाइस लोग ये खा सकती हूँ मैं Cacap kayak bijinya giang. Ôi con nó sao này? Nó đi lên đi. Guys dog ang baru jadi ang dah orang please 100k views kalam na guys. Like Ang 이타 가셔 만약 안 그단 나 배신해로. 그단 나타이 안 패스. 알나? 아니 그가 그러는 건 막 그러. 그래. 손아 보는 건데. Becara, sana mai sini nih, angni bibo ku dia, nane bibo mana bibo? Ayi dia ngelop sana, dia ngelop sana. Sana mau di kubai guys mana nih? Tuhan siapa? Ang là đã bớt sana nih bibo yang siapa nih bibo? Saya tuh kau guys. Mình ta đứng cứ đi đua, không hai cái hồ. हॉस्पिटल थाना से नाम भी सारा 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह So guys जों दिनै फानलियैनो एबा खुसियैनो जोङो फुसका चेलेन्जखौ फोजोबबाय बेयावनो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअनि गेजेरजों she is winner and mana? आं जाबाय जेनगिरि स' लोगोफोर भिडिअखौ होमबा बेयावनो एन्ड खालामसै जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदों एबा जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदों अन्नानै नायनानैल' दाथां साबस्क्राइब खालाम एन्ड शेयार खालामनो नाजा हागौमानि ओमफ्राय लाइकबो खालाम कमेन्ट खालामनो हागोन गोसोबा माने गोसो नङाबा दा खालामसै आरो सोरखौथ' फर्स खालामनो हानो Ang force खालामगोन खालाम स' लोगोफोर बिनानावनि थाखाय 1 लाख तो बनता है, 1 लाख कमेंट तो बनता है और सब्सक्राइब तो बनता ही है. guys बिदिब्ला दोननोसै बांद्राय गोबाव खालामला मोनाबायानो स' thank you for watching love you all bye bye